सानाखै मानोना आंना गारामाबो हामलिया केशव बसुमतारीखौ बेबादि सम सम गोसोखांबाय थाब्लाल' जानाय नङा बियो दिन्थिलांनाय लामाखौ मावलांनाय खामानिफोरखौ बोसोन होलांनायफोरखौ उननि जोलैफ्रा दा नोंसोर मावनांगौ अब्लासो केशव बसुमतारीया जोंनि गेजेराव थांना थानाय जागोन आर्यफोरनि मोनसे खोथा दङ आं बे खोथाखौ माबायावबो लिरदोंमोन बे माबानि खारियाव केशवनि फंबायनि यस्मिन् कुले जो पुरुष प्रधानः सर्वजत्नै परिरक्षणीय तस्मिन् भिनस्ते कुलो ओसार भूते न नाभिभंगे झरे बहन्ति संस्कृत राव बियो नोंसोर गोब्राब मोनदों नाथाय जों फरायनायखाय गुरै मोनदों आरो बेनि ओंथिया जाबाय जायनि हारिनि गेजेराव जाय हौवा मा बेखौ थैलांनायनि उनावबो जों जेरैखि जाया फोथांना लाखिनांगौ जेरै केशव रुंसारि जालांबाय बेनि नेरसोनखौ लानानै खामानि मावलांनांगोन जोङो बेखौ बुंदों आरो बेफोरखौ मावाब्ला जोंहा मा जागोन मान्दालि गोबाय न' गंसेनि बायदि जागोन हारिनि सिंस्रिया बायगोन जोबलांगोन बेफोरखौ जोंनि दानि गोदान जोलैफ्रा मिथिनांगोन सोलोंनांगोन आरो इयुनाव साफा साफा समाज मावथि जानांगोन गावनि न'खरनिबो मावथि जानांगोन गावनि जिउखौबो दानांगोन आं बारा गोलाव बुङा होनना बुंदोंना बेखायनो बेयावनो फोजोबबाय आंनि बुंनायखौ